Chongbari samparek bodol yakalaimani bodol hablaimani mangpili salburma nugjagoi tongo hasteni krung amchayo abo haikena OMPRD block by khobjak Horipur amchayo TPF bodol yakarei khungchi sha no khungni khorok nichi sini butar tipramo thani bana rom phaikya borokno lamsogoi naharka titedi se hapangni borom gonang MDC sodagar koloino kadoi tipramo thani adongrok ashalo borom gonang MDC saka thansani marino hamjagoi tabuk TPF ni bo thansao phaikya bubagrano hamjagoi abo haikeno buskangni bubagrani lukukuthum pandani bisingtei borok tipramo thani bana rom phainai hinai saka te babaisa phasing thansani marino phainai rok saka bisi kedekma romuino TPF motha khaikya phiaba tabuk bodolni ojama jek BJP bai thangmano chajagya ongoi bubagrani thansano hamjagoi tipramo thawo yapri seka जों वाइबाक्सा करने में जो कुलुकरोनो पाइपलाइन हामबाय जबानी चिबाय ताई अरो प्रेस मीडिया जरा फाइनेरक मानजा फाइनेरक बर्नबानी पाइपलाइन हामबाय ताई जबानी चिबाय याफोरो बेलेकेनो खादुं खाजार बिसितै जों दिनै कायसा तामसानाय लामसमा पान्दा जों संसाका दिनै हरिपुर पार्टी अफिसो दिनै ओमपी हामजायो न दिनै TPF 11 परिबारनि 27 भोटार बरक दिनै जोंमाय बाक्सा गोदालै फायखा दीर्घदिन बरक TPF खाय दंमाने 2013-14 रंनि सिमिनो जे समयनि सिमिनो दिनै पातल फैना जमा फैया ब TPF नि संसाका आ समयनि सिमिनो बरक बाय बाक्सा सामतां दंमाने इभेन कालेक्शन থেকে রমই যত কিছু না বনো চুবাখা অনেক জায়গানো চুবাখা फान रां जत जागन चुबाखा फियाबा थांनाय रिसेंटली जे BJPO जॉइनिंग रिमानो नुगै बर परिष्कार साइमाका जे पाताल फैना ब राजनीति खायो ब NGO या ब कुनु टिपासानि हामग्रिनाया बुनि नाहारमु बुनि शुधु राजनीति खायनायनि बुनि सीटनि बुनि आज सीटनि राजनीति न स्राय स्रायके साइमानै चिनरनि जे TPF खायदनाय लुकरो दिनै जों माइबाक्सा जॉइनिं खालायदो बनबागै जों बनंनो खाबाय खुबाय लामसुगो सर बसक नखंनि बसक अब फाइ इको तासिं साका जे 11 परिबारनि 27 भोटार एंड बरंनो अरनि सबसे सक्रिय वर्कार बरंनो अ जागा जत TPF नि जत एक्टिविटीज थांनाय जे ओमपी रग जे प्रोग्राम खायमानि जत अरनि जे सामु लोकेल जे प्रोग्राम होते बरंनि जे कार्यकलाप चले माने बरंनि बिसिंति चले केबा ताबुक स्राय स्राय केनो तिप्रमो था बरक जयनि रिका एंड ताइबो एक दुइजन दंखो बरक बाहायनो जोंनो हकतुंति सावरि दं बुसकांनि सालो महाराजा फाइमानि सालो 26 तारिखनि सालो महाराजा फाइनि ओमपी आमसे आज दिनो खान बरक जोंमाय बाक्सा फाइनि जयनिं रिनेनि बरक वानसलाय दं सानबाय फ्रांक TPF हिंनि दं 2018 नि सिमिं जेफोर जयन रो TPF आफन सिमिं वानसंमानि जे वानसबाय जे जागा करै आथानिना आं सामखायानो हनै फियाबा ताबुक जे नुकजाखा TPF जेहेतु BJP बाय जयन खा के जयन खेनो आफना आं डिसाइड थाइका जे वानसे जे जागा दं आरो आं करै आबनि बागै आं जे बुबाग्रा बुसनो रिमि दंगो जखनो थानसा हिनै के खा खुलाबैनो वानसगै फाइका जे बुबाग्रा बायनो सामता खायजनाय आसुं साय हामबाय नर खायनो ताइबो साना थाइका आ बरो रंना अकम कासाना मुसुम जे नरक जे जागा हुलियानो जों जेफोर जयन खायब्रा जों समायदां जे वानसा बाय वानसा जेतु वानसा खायनो बागैसि समायदां हाबो काके आ समाय जता कुनु करिखा जेतु वानसा बायसे एलायन्स का हिकेबा के आबो नांग लुकरं कासाना मुसुम जे समायदां मानि न वानसा गै किसानि रंनि वानसा गै याकारि बुवाग्रान लगे फाइजि आसे साइना हा निनि मुंखे आनि मुंखा सन्जीब देवबर्मा कामी हरिपुर